दिनै ससियेल मिडियायाव भाइरेल जानाय नुदों बिथाङा बारग' जि एमएलए इमानुएल मुसाहारि बिथाङा इउपिपिएलनि सायाव गोबां मा होनदों एलिगेसन लाबोदों। दिनैहाय गसाइगाव आरो तामुलपुराव बिजेपिनि जि जोंहा स्टेट प्रेसिडेन्ट दङ मानगोनां भबेस कलिता सार बिथाङा स्पष्ट बुंना होदों जे तामुलपुर आरो गसाइगाव बिजेपिया गेलेया। किन्तु बेवहाय बिथाङा बे बाथ्राखौ मिथिनाय लोगो लोगोनो दिनै इउपिपिएलनि सायावसो बांसिन अजद दैखांदों। दा बिथाङा बुंबाय थादों मा जे इउपिपिएलआ दिनैहाय गोबां खामानि मावनो हायाखै बे बाथ्राखौ बिथाङा बुंदों। दा बेवहाय खामानि मावनो हायियाव जोङो बिटिआरआव बिजेपि जिएसपि आरो इउपिपिएल मोनथाम राजखान्थि हान्जाजों दिनै सरकार सालायगासिनो दङ। दिनै बिजेपिनिबो इएम दङ, दिनै इउपिपिएलनिबो इएम दङ, दिनै जिएसपिनिबो इएम दङ। दा बेखायनो दिनै खामानि मावनो हायाखै होननानै बुङोब्ला दिनैहाय मा होनना बुंदों मोनफ्रोमबो दोलोनियाव बियो गोग्लैगोन। दा बेखायनो बेखौ थोंजोङै प्रमद बर' सारनि सायाव एलिगेसनखौ होनाया बेयो जुक्तिनि बाथ्रा नङा। दा बे जुक्ति हिसाबै जुदि जों नायनो थाङोब्ला दिनै बिथांनि बुंनायखौ जों जुदि बिजिरना नायोब्ला दिनै बिजेपिआबो खामानि मावनो हायाखै बे बाथ्राखौनो बिथाङा बुंनो थांदों। बिजेपि दोलोनि जि अरुणादयनि स्किम बेखौ जि समाव बिटिसि गभर्नमेन्टनि जिखिनि टेन्युरा जोब्बाय बे समाव रायजोपाला सासन खालामदों। रायजोपाल सासन बिटिसिआव सोलिदोंमोन। रायजोपाल सासन सोलिनाय समावनो अरुणादय स्किमखौ जोङो बिटिसिनि ओनसोलाव रानना होनाय जादोंमोन गावबुराफोरनि गेजेरजों माखासे जोंनि आसा कर्मिफोरनि गेजेरजों बे स्किमनि फर्मखौ रानना होनाय जादोंमोन। दा बेवहाय मोनसे खोथाया स्पष्ट खोथा दिनैहाय जों मिथिनो मोन्दों जोंनि बारग' एमएलए इमानुएल मुसाहारि बिथाङाबो बे समाव माखासे फर्मखौ अरुणादयनि फर्मखौ लाना फैदोंमोन। बिथाङा लाना फैनानै बिटिसि इलेक्सननि सिगां माखासे न'खरफ्राव रानना होदों आरो जाय रानना होनाय फर्मा डिसिआ हरनाय फर्मजों मिलायलाया, गोरोबलाया, जायनि जाहोनाव दिनैहाय बिथाङा रानना होनाय फर्मनि माखासे जिखिनि बेनिफिसारिफोर दङ बिथांमोननि माबाया थालांदों। दा बाथ्राया जाहैबाय बेवहाय बिजेपि जिएसपि आरो इउपिपिएल जि मोनथाम राजखान्थि हान्जा बे मोनथाम राजखान्थि हान्जानि मानसिफ्रा बेयाव जि अरुणादयनि स्किम बेनि जि बेनिफिसारि लिस्ट बेखौ बानायाखै। बेयाव माखासे अफिसार्स लेभेलनि गावबुरा दङ जेरावहाय आसा कर्मि दङ, जेरावहाय पिसिडिसि चेयारमेन दङ, बेवहाय बिजेपिनिबो चेयारमेन दङ, इउपिपिएलनिबो चेयारमेन दङ आरो जिएसपिनिबो चेयारमेन दङ। दा बेनि अनगायैबो ब्लक डेभेलपमेन्ट अफिसारफोर दङ। दा बे गासैबो बेसोर लोगो नांनानैसो अरुणादयनि स्किमखौ थि खालामदों। दा बेखायनो बे अरुणादयनि खालामनायाव बिजेपि इउपिपिएल जिएसपि होननाय मोनथाम राजखान्थि हान्जाया सोरबा गावनि मानसिनो होदों सोरबा गावनि मानसिनो होआखै बिदि होननाय जि एलिगेसन फैदों बियो जुक्ति गैया। आरो बिथाङा मोनसे स्पष्ट बुंदों दिनै अरुणादयनि जि स्किम फैगोन स्टेटआव बेखौ स्टेटआ बन्द' खालामनानै दोनदों होननानै दिनै बिथाङा जोंनि बारग' एमएलए इमानुएल मुसाहारि बिथाङा गावनि खुगाजों दिनै बेखौ स्वीकार खालामदों। दा दिनैनि समाव बिथाङा जिहेतु बुंदों सरकार सालायखांनायनि उनाव 9 दान जाबाय, 9 दान जानायनि उनाव जे इमानुएल मुसाहारि बिथांखौ प्रमद बर'आ लिंहराखै होननानै बिथाङा एलिगेसन होबाय थादों। दा जोंनि बाथ्राया बेनो, दा बिथाङा चिफ हिसाबै गोबां खामानियाव हयथ' बेस्थ' थागोन। दा थानायखाय हयथ' बिथांखौ बेबायदि लिंहरनायनि खाबु हयथ' मोनाखैबो जानो हागौ। बिथाङा बिजेपिनि लाइननि जों जिहेतु कानेक्सनाव दङ बा बिथाङा बिजेपि वार्कार होननानै बुंदों। दा बे हिसाबै बिथाङाबो मोनसे माबा दङ जे चिफजों लोगो हमलायलायनानै रायज्लायनाया बिथांनिबो मोनसे खामानि जानांगौ आरो चिफखौ अनलि दिनै चिफनो एलिगेसन होनायनि अनगायैबो बिथाङा चिफनिसिम मानो थांनो हाया। जिहेतु मोनसे जोंहा जइन्ट सरकार सोलिगासिनो दङ, बिजेपि जिएसपि इउपिपिएल सरकार सोलिगासिनो दङ आरो बिथाङा तामुलपुरनि बारग' एमएलए। दा बिथाङा बेवहाय चिफजों अनलि चिफनोल' माबाखौ होनानै दिनै गावनि जिखिनि बेर्थता बेखौ बिथाङा बोखारनो नागिरदों आरो होखोमारनो नागिरदों। बियो बिथांनि बे जुक्ति जि होदों साहा लोंनोबो लिङाखै होननाया दिनै बिथाङाबो थांनो हायो। दा बियो साहा लोंनो लिङाखै होननाय बाथ्राया खुनु जुक्ति गैया। दिनै इमानुएल मुसाहारि बिथाङा बे बाथ्राखौ पलिटिकेल डायलग मारिगासिनो दङ। बिथाङा दिनै ससियेल मिडियायाव होनगासिनो दङ जों राजखान्थि गेलेग्रा मानसि, खेथियानो राजखान्थि। बिथाङा दिनै स्पष्ट बुंबाय थादों बेखायनो खेथियानो राजखान्थि। गावनि खेथिखौ मजबुत खालामनो थाखाय बिथाङा दिनै गावनि खेथिखौ मजबुत खालामनो थाखाय बे बाथ्राखौ बुंबाय थादों। दा बिथाङा बुंबाय थादों अनलि पलिटिकेलनि बाथ्रा बुंबाय थादों। बिथाङा दिनै तामुलपुर समस्तिनि जेबो बाथ्रा बुङाखै। आं इलेक्सन गेलेनांगौ, आंनिया जाबाय खेथिया इलेक्सन,
दिनै मोनसे खोथा स्पष्ट बुंबाय थादों बिथाङा बर' नन बर'नि बाथ्रायाबो एसे फैबाय थादों। बिथाङा बुंदों मा दिनै जेनेरेल मानसिफ्रा इउपिपिएलनो भट होआ, बेखायनो आङो बेखौनो स्कप लानानै दिनै भटखौ गेलेगोन। देट मिन्स मा बुजायनो थांदों दिनै बिथाङा बर'फोरनि फारसे जिखिनि साननाय बे बर'खौ गारनानै गुबुन हारिनि मानसिफोरखौ बांसिन लानो थाखाय बिथाङा दिनै सिगांदों आरो बेबायदि जाबाय थायो खालामनाया मोनसे खोथाया स्पष्ट जायो बिथाङा बर' अबर'नि सेन्टिमेन्ट बेखौ ड्र' खालामनो नागिरफिनबाय थादों। जेबो कन्ट्रभारसि सोलिया, जोंहा बिजेपि जिएसपि आरो इउपिपिएल मोनसे एलायन्स गभार्नमेन्ट सोलिगासिनो दङ। दा बेवहाय बिथाङा दिनै इउपिपिएलनो बिजेपिया हगारना होनायनि उनावबो जुदि बिथाङा निर्दलीय भाबै गेलेयो, बिदिब्ला बिथाङा बिजेपिनि हाइकामान्डनि बाथ्रा मानियाखै बा बिथाङा सासे बिजेपि कर्मि नङा, अरिजिनेलि बिजेपि नंगौना नङा बेयाव जोंहा सन्देह दङ। दा बेखायनो जोंहा बिजेपिजों कुनु इउपिपिएलआ बिदि गोरोबलायै गोसो गोरोबलायै गैया। जों बिजेपिया दिनैहाय बुंबाय थादों, स्पष्ट बुंदों इउपिपिएलनो जोङो तामुलपुरखौ जों हगारना होबाय, गसाइगावखौबो जों हगारनानै होबाय। दिनै स्वयं दिनै आसामनि बिजेपिनि जि मासिगिरि भबेस कलिता सार बिथाङा बुंबाय थादों। दा बेखायनो दिनैहाय इमानुएल मुसाहारि बिथाङा गाव निर्दलीय गेलेनो होनबाय थादों, बे बिथांनि बेक्तिगत बाथ्रा। खिन्थु बिजेपिया दिनैसिमबो बेवहाय इउपिपिएलनि एगेन्स्टआव टिकेट होगोन होननानै बुङाखै आरो बियो बिथाङा गेलेनो थाङोब्ला बे बिथांनि बाथ्रा। खिन्थु दिनैहाय बिजेपि इउपिपिएल जिएसपि जोंहा बेवहाय सासेल' केन्डिडेट जागोन। फना बाथ्रा नङा। दिनै बिजेपिजों जोंहा जिएसपि इउपिपिएल जिहेतु जों एलायन्सआव दङ, दिनै बिजेपिया स्पष्ट भाबै इउपिपिएलखौ दिनैहाय एलायन्सआव थानायनि थाखाय सापर्ट खालामगोन। दिनै बिथांनि बुंनाया गावनि इन्डिभिजुवेलखौ एसे बांसिन स्पेस होनानै बाथ्रा बुंबाय थादों। दा बिथाङा दिनैसिम जों नुदों बिथाङा बिजेपिनि बाथ्राखौ मानिया जानो हागौ, खारन थांनायाव जों नुदों मा बिथाङा जेब्ला टिकेट बिबाय टिकेट मोनाखिसै, बिजेपिनि जिखिनि मोनैनि थाखाय गावनि न'आव थानाय बिजेपिनि जि फ्लेग बेखौ बोख्लायनानै बिथाङा सावनानै होनाय बायदि जोङो थासारि जों नुनो मोन्दों। आरो बिथांनि जि समर्थकफोर दङ, हेफाजाबगिरिफोर दङ, दा जोंनि मानगोनां आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ दालाल होनलायनायबो जों दिनैहाय बिथांनि समर्थकफोरनिफ्राय जों खोनानो मोन्दों। दा बेनिखायनो बिथाङा गावनि केन्डिडेट मोनाब्ला जायखिजाया थासारिसिम थांनो हागौ, जों बेखौ थांनाय समनिफ्राय जों नुदों। दा बेखायनो बिथाङा बिजेपिनि हाइकामान्डखौ मानियैनि थासारिखौ जों नुनो मोन्दों। नाथाय बिजेपिनि वार्कारफोरा गावनि हाइकामान्डखौ मानियो आरो हाइकामान्डनि बाथ्राखौ लानानै दिनै बिथांमोना इउपिपिएलनि जिखिनि बिजाथि जागोन जायखिजाया मानो बिथांखौ सापर्ट खालामनो हायो। दा बिथाङाथ' जिखिनि स्टेटमेन्ट होगासिनो गावनि खुगाजों जेरै बुंबाय थादों, बिजेपियाव जुदि बिटिआरआव जुदि गसाइगाव आरो तामुलपुराव जुदि केन्डिडेट होआब्ला बेवहाय बिजेपिनि मा होनदों जेबो सिनसाब थानाय नंला होनदों। माने बेवहाय थानाय बिजेपि जिफोर वार्कार दङ बिसोरखौ बिथाङा दिनै लासिंसिं खालामनाय जादों। स्टेटनि जायफोर दिनैहाय बिजेपि नेतृत्वफोर दङ बिथांमोनखौ लासिंसिं खालामनाय जादों। दा बेनिखायनो दिनैहाय इमानुएल मुसाहारि बिथाङा जिहेतु बिजेपिनिखौ दिनै हाइकामान्डखौ मानियोब्ला बिथाङा नेगौमोन। मानो बांद्राय हांखुर जादों बिथाङा? दिनै अडिशना जारि जायाखै, बिथाङा बांद्राय हांखुर जादों नांथारसिगौ होननानै। दिनै राजनितिखौ खेथि होनना बुंदों, नंगौ बिथांमोननि थाखाय खेथि। दिनै जोंनि यं जेनेरेसननि थाखाय मा मावगोन बिथाङा, तामुलपुर समस्तिनि थाखाय मा मावगोन बेखौ बिथाङा दासिमबो स्पष्ट जेबो बुङाखै। खिन्थु खेथि, जोंनि राजखान्थिया खेथि होनबाय थादों बिथाङा। जायखिजाया जों इलेक्सन गेलेग्राखा गेलेगोन, बे जोंनि खेथि, बिजेपिया होआबाबो गेलेगोन, बे बाथ्राखौ दिनै बिथाङा बुंदों। पावार लबि बिथाङा दिनैहाय बांद्राय पावारखौ नागिरनानै दिनै स्पष्ट बिथाङा गावखौ सिगाङाव लानानै बेयाव बिजेपि बाद दोन, इउपिपिएल बाद दोन, जिएसपि बाद दोन, आं हिसाबैसो बिथाङा गावखौ इस्टाब्लिस खालामनो नाजागासिनो दं। बेखौथ' बिथाङा बुंदों, खिन्थु मोनसे खोथाया बेनो दिनैहाय बियो नंखाय अभिजुग लाबोदों। दा साज्राङै प्रमद बर' सार बिथाङा खारबाय थायाखै। दिनै बिटिआरनि जिसि प्रमद बर' सार बिथाङा बिटिआरनि मोनफ्रोमबो ओनसोलाव दिनै गिदिंदों, जेंना जेंसिफोरखौ सावरायलायदों। दिनै बिथाङा भटार्स गैया बुंदों, जों नायनो हायो। जों थांनाय बिथाङा 2016नि जि एमएलए इलेक्सन बेवहाय बिथाङा 63,000 भट मोनदों। दा मोनोब्ला नैबे थांनाय जि इलेक्सन बिथाङा बुंबाय थादों बेवहाय इउपिपिएलनि भट गैया होननानै। दिनै जों नुदों मा जोंहा गयबारि समस्तियाव जों 24,000नि बारा भट मोनदों, नाग्रिजुलियाव जों 4,500 भट मोनदों, सुक्लायाव जों 11,000नि बारा भट मोनदों, दरंगाजुलियाव जों 11,000नि बारा भट मोनदों। दा बेखौ दाजाबजुबनानै जोङो एन्टायार जों बे तामुलपुर समस्तियाव गोलैनायाव जों 52,000 भट इनटेक जानानै दं दाबो जोंनिया।
आरो बिथाङा बिजेपिनि बिपिएफनि समाव केन्डिडेट जानाय समाव बेयो बिपिएफनि सापर्टारनिसो भट मोन थारमाने बिथांनि भट नङा बियो दिनै जुदि 63,000निफ्राय जों जुदि 52 माइनास खालामनानै होयोब्ला बिथांनि भटआ बेखिनि आरो बेथ' दिनै बिपिएफआव थानाय समाव जिखिनि मोनबाय खारन जों नुदों थांनाय समावबो बिजेपिनि जिखिनि थानाय समाव जों बिपिएफआ 42,000 भट मोनदों। 51,000 कर्मिफोरखौ लानानै बिजेपिआव हाबदोंमोन मा बुंदों? बिथाङा 51,000 कर्मिखौ लाना बिजेपिआव हाबदो बुंबाय थादों किन्तु जोंनि मिथिनायाव बेवहाय तामुलपुर समस्तिनि बाहेरनिबो मानसि दङमोन जेरै बागानपारानिफ्राय जों फैदों होनना मिथिगौ रङियानिफ्राय फैदो होननानै जों मिथिगौ दा बिथाङा कुमारिघाटायाव जिहेतु जइन जादों बिथाङा जइन जानाय समाव गुबुन गुबुन ओनसोलनिफ्राय लाना फैना बेवहाय मानसि गेदारिं खालामफैदों आरो दा बेवहायथ' बुंबावदों बिथाङा बेवहाय हिमन्त बिश्व शर्मा फैनानैबो दिनै मा होनदों बिजेपिखौ देरहाहोनो हायाखिसै आरो जोंथ' खोनानो मोनबावदों बिथाङा माखासे मा होनना बुंदों थांनाय इलेक्सनाव बिजेपिखौ गारनानै बिपिएफनि केन्डिडेटनो भट होनांगोन होननानै बुंनायनिबो बिथाङा जोङो खोनानो मोन्दों आरो मिथिदों आरो बाव मा होनदों जोंथ' सन्देह जायो बिथाङा अपोजिसननि सोरनिबा एजेन्ट जानानैसो खामानि मावगासिनो दङ बायदि जों मोननो थाङो आरो खारन बिजेपिखौबो मानिया बिथाङा दिनैहाय बिजेपिनि हाइकमान्डनि बाथ्राखौ मानिया होननानै बुंबाय थादों दिनैहाय बेवहाय इउपिपिएलनो हगारना होयोबा जों मानिया होनदों दा बेखौ लायोब्ला नुबा जों बिजिरबा नुगोन बिथाङा फैबाय थानाय समाव सोरनिबा एजेन्सि हयथ' अपोजिसन पार्टिनि एजेन्सि जानाय खामानि मावदो बायदि जों मोनो आरो बिमल मुसाहारिया नङा बिथाङा गोग्गानानै लाबाय थायो गावखौनो बिथाङा गावखौनो गोग्गाना लाबाय थायो जे बिथाङा बुंबाय थागोन गाव फैनायनि थाखाय दिनै सरकार दानो हादों होमबा बेवहाय थानाय जेसेबां बिजेपि दिनै एमसिएलएफोर मोन्दों इउपिपिएलआ दिनै एमसिएलएफोर मोन्दों जिएसपिआ दिनै सासे मोन्दों गथाय एन्टायार बिटिआरसिआव बेल'सो पावारफुल मानसि जाबाय नामा बेथ' जानो हाया दिनै बिजेपिनि माखासे वार्कारफ्रा बेवहाय थैथां मावगासिनो दङ हर सान मावगासिनो दङ दिनै मण्डल कमिटिनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारिया मावगासिनो दङ दिनै मण्डल कमिटिनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारिया होमबा मा जेबो खामानि मावाखै होमबा जोंहा दिनै इउपिपिएल हिसाबै जोंहा गोबां कर्मिफ्रा खामानि मावगासिनो दङ जायनि थाखाय जों इउपिपिएलआ सिट मोन्दों बेवहाय दा बेखौ नायोबा नुयो बिथाङा एसे गोग्गानानै गावखौ लाना हयथ' मोजां मोनो जानो हागौ दा बेवहाय जोंनि जिखिनि कर्मिफोर आरो हाग्रामा बिथाङा मा होनना बुङो जाय राजखान्थि हान्जायाव जेनेरेल सेक्रेटारिमोन जाय राजखान्थि हान्जायाव जेनेरेल सेक्रेटारि बिथाङा जाबोदोंमोन बै जेनेरेल सेक्रेटारि जाबोनाय राजखान्थि हान्जाखौ गोबां रायजो राजाफ्रा गाज्रि मोनदों आरो बेखौ बुजिनानै बे सिगांग्रो खारखामाग्रोदों थारमाने आरो बेनि उनाव बिथाङा जेब्ला बिजेपिनि टिकेट मोना होननानै जाबाय बिथाङा आरो बिपिएफनियाव थांफिनदों हाग्रामाया प्रमद बर'नि बहुत सायाव हाग्रामाया जुदि प्रमद बर'नि बहुत सायावमोनब्ला नैबेयाव हाग्रामानि सरकार जागौमोन बिटिसिआव दा हाग्रामानिसो सरकार थागौमोन हाग्रामा सरकार जागौमोन प्रमद बर'नि सरकार जानाय नङामोन बिजेपिनि सरकार जानाय नङामोन बेयाव जिएसपिजों सरकार दानो हानाय नङामोन जुदि हाग्रामायानो पावारफुल पार्सन मोनबा बिटिसिआव बिथाङा लं लास्टिं बेहाय राजत्व खालामगौमोन दिनै मानो हायाखै पावारफुल मोनबा दिनै इमानुएल बिथाङा बुंबाय थादों बिथाङा रावखौबो गारा थारमाने सोबखौबो गावनि माबायाव लाखिनानै जायखिजाया पावारखौ बिथांनो नांगौ आरो दा बेखौ जों नायोबा नुगोन पावारफुल मोनबा जुदि हाग्रामाया प्रमद बर'निख्रुइ दिनै बेवहाय गोबां सरकारखौ बिथाङा दागोमना हागोन। जोबथा सोंनाय जेनेबा बिसायख'थि समाव प्रमद बर' बिथाङा हाग्रामा महिलारिखौ जेलाव दैथायहरगोन होनना बुंदोंमोन 6 दाननि उनावनो नाथाय बिथाङा दासिम मावनो हायाखै जिहेतु जेलाव जिखिनि सोनाय जेलाव जितु दैथायहरनायनि बाथ्रा बुंदों दिनै मोनफ्रोमबो सरकारा जितु हाग्रामा बिथांनि सरकार थांनाय समाव सोलिदोंमोन दा बै सरकारनि माखासे खामानिफोरखौ हयथ' एलिगेसनफोरखौ दिनै नायबिजिरबाय थानाय जादों जिहेतु बे नायबिजिरबाय थानाय जादों नायबिजिरनायनिया जुदि फाइनाल प्रुफ मोननायनि उनाव हयथ' बेबायदि माखासे प्रसेसफोरा सोलिगोन।